गावनि थांखिखौ रावनोबो दा बुं, गावनि थांखिखौ रावनोबो दा खोन्थाखा, नङाब्ला जाहां जाहांनो जाफुंसारनाय नङा, जाहां जाहांनो जाफुंसारनाय नङा। मावहां मावहांनो समा बारग'लांगोन, जाफुंथारनाय खामानियावबो खाना नांगोन। मानसिजों मिनि खोमा जागोन, मानसिजों सावराय खोमा जागोन। माखौबा मावनो सानदोंब्ला जागायजेनदो दिनैनो, दानिफ्रायनो। नाथाय बाथ्राफ्रा उन्दै जानांगोन। थांखिया जेसेबां गेदेर गेदेर नङा मानो, खामानि जागायजेननाया उन्दै सिम्पोल जानांगोन। नोजोर नाङै, नाथायबा थांखिया बेसेबा गेदेर। जुदि बेफोरखौ मानिनो हाथाराखै, मानिनो गोसो जाथाराखै, दाबोनो नोंनि बांसावलिया खोन्थाथिंना लानाय आखुवा उसिफावनानै दं, अब्ला नों सानदो जे आं दाबोनो मेचुर जायाखै। माखासे सुबुङा आथिङाव गाननाय सेन्देल बायदिसो। लोगोआवथ' थायो, हेफाजाबबो होयो, नाथाय उनथिं हाब्रु सारो। आगानफ्रोमबो उनथिं हाद्रि सारफावो। नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो खालाम, साबस्क्राइब खालाम। जिउ सुखु गोजोन थानायनि आरो जाफुंसार जानायनि लामा मोनगोन। गोजोन्थों।